जों मिथियोदि जोंनि हादोराव खना खनला दाब दाब जायगाफ्राव माखासे समफ्राव सुबुं बुथारग्लुंनाय जिनाहारि खालामनाय बे जाथायफ्रा गले गले जाफ्लेबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जायो। नाथाय बे समाव बै दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय हादोराव गोदानै मोनथाम आयेनखौ लानानै फैदों। बे मोनथाम आयेना फैगौ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। थारैनो बे मोनथाम गोख्रों आयेना मा फै जों मिथिना लानो। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPC आ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPC आ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा।
गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन (IPC) आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन (CRPC) आ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन (IPC) आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन (CRPC) आ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा।
बे समाव पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। जौसे रांजों लादो गांसे लटारि आरो खाफालाव थायोब्ला जागोन बेसेन गोसा गं-15 गारिफोरनि गेजेराव बबेबा गंसे गारिनि बिगोमा। नोंथाङा 100 रांजों टाटा आल्ट्रा बास, महिन्द्रा स्कर्पिय', महिन्द्रा थार बायदि बेसेन गोसा गारिफोरनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादोंब्ला 70863001999 जानबुं नाम्बाराव थाबैनो फन हरना लादो गांसे लटारि। बेनि उनावनो खाफालाव थायोब्ला नोंथाङा जानो हागोन टाटा आल्ट्रा बास, महिन्द्रा स्कर्पिय', महिन्द्रा थार बायदि बेसेन गोसा गं-15 गारिफोरनि गेजेराव बबेबा गंसे गारिनि बिगोमा। औ नंगौ, खाग्राबारि माइनाव जुबक संघनि बानजायनायाव सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोनि मुङै बे लटारि खेलाखौ फैगौ मे दाननि 12 खालाराव खुंफुंनाय जागोन। बेनि थाखायनो गोबाव खालामालासै 70863001999 जानबुं नम्बराव थाबैनो फन हरनानै अनलाइननि गेजेरजों लादो बे लटारिखौ आरो नोंनि खाफालाव लिरनायखौ नायनायदो।